रामफलबिल दखरा गेलेमु आफाद रासानि जिनैथि गायसनथाय सान फालिदों। क'क्राझार रामफलबिल दखरा गेलेमु आफादा थांनाय 2012 मायथाइनिफ्राय गायसनजेननाय दिनै रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथार रामफलबिलाव रासानि जिनैथि गायसनथाय सान फालिदों। फुंबिलिनि समाव हाबाफारि बायदि रासानि फिरफिलाखौ बिरहोयो रासानि आफादगिरि बिजित बसुमतारी बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो रासानि बिबानगिरिफोरजों लोगोसे रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्मजों लोगोसे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे साननो हनो गोरों सानसुमै बिथांमोना। हाबाफारि बायदि रासानि गोथार गायसनथाय साननि केकखौ हायो रासानिनो आफादगिरि बिजित बसुमतारी बिथाङा। लोगोसे रासानि सोरगिदिं गेवलां गेलेग्रा फोथारनि सोरगिदिं आबहावाखौ नोजोर होनानै गोबां रोखोमनि बेसेन गोसा बिफां आरो फिथाइ थायग्रा बिफांफोर गायनाय जायो। बे समाव रासानिनो आफादगिरि बिजित बसुमतारी बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ खौरांनि गेजेरजों फोरमायना होदों। गायसनथाय सान 2 आगस्ट जोङो बे गोथार दिनाव साफ्रोमबो गेलेगिरि एबा गेलेनायखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो सुबुंनिसिम जोंनि रामफलबिल आनसलिक स्पर्ट्स एस'सियेसननि गाहाम हामलायथिखौ बावहरनायखौ जासिबाय। जोङो रामफलबिल आनसलिक स्पर्ट्स एस'सियेसन बे मुङै थांनाय 2012 मायथाइनि दिनैनि अक्ट' 12 आगस्ट अक्ट'खालिनो जोङो बेखौ दाफुंनानै लानाय जादों आरो बेखौ दानायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि गेजेराव गेलेगिरिफोरखौ जों गेलेनायनि खाबु होनाय आरो बिथांमोनखौ थुलुंगाखांहोनाय। दिनै गेलेनायनि गेजेरजों जोङो गोबां जौगानाय जों बेखौ नुदों आरो जोंनि लाइमोनफोरखौ मोनसे थार लामाजों लांनायनि गुबै राहायानो गेलेनायनि बिजोंजों जों लांनो हायो। दा बेखायनो जोंनि ओनसोलाव हिन्जावसायानो जा हौवासायानो जा गासैबो लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन आयदानि गेलेनायाव बाहागो लाहोनो आरो बिथांमोनखौ जौगाहोनो थाखायनो जोङो गोबां खामानि मावबोनाय जाबाय। थांनाय समाव जों गोबां बिथिङाव खामानि मावदों। फुटबलखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावदों, काबादिखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावदों आरो बिदिनो भलिबलखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावदों आरो इन्डिभिजुवेलि जायफोर इभेन्ट्सफोर दङ बे इभेन्ट्सफ्रावबो जोंनि गेलेगिरिफोरखौ बाहागो लाहोनो आरो बिथांमोनखौ गोजौ फारसे जौगाहोनो थाखाय जोङो खामानि मावबोनाय जादों। आरो फैबाय थानाय समावबो जोङो रामफलबिल आनसलिक स्पर्ट्स एस'सियेसना गोबां हाबाफारि मावनो थाखाय रुजुनानै दङ। प्रग्राम एबा हाबाफारि जोङो साजायनानै दङ। बेखौ जोङो समजों गोरोबनानै बोथोरजों गोरोबनानै खामानिखौ मावलांबाय थागोन। गुबैयै बुंनो थाङोबा रामफलबिल आनसलिक स्पर्ट्स एस'सियेसना गेलेनाय बिथिङाव खामानि मावनायनि अनगायै गुबुन मोनसे एजेन्डा गैया। गेलेनायखौ जेरैखि जाया फोजौलांगोन, गेलेगिरिफोरखौ जेरैखि जाया जों डेभेलप खालामगोन। जोंनि ओनसोलाव गेलेनायनि मोनसे आबहावाखौ जों सोरजिनायानो जोंनि रामफलबिल आनसलिक स्पर्ट्स एस'सियेसननि गुबै थांखि। जोङो थारैनो जाफुंसारदों होननानै जोङो एसे बुंनो हायो। खारन जोङो बेवहाय माखासे गेलेनाय हाबाफारि खुंनायनि गेजेरजों जेरै फुटबलखौनो होन, भलिखौनो होन, काबादिखौनो होन, बे टीम गेम जायफोर इभेन्ट्सफोरखौ जोङो सालायो बिनि गेलेगिरिफ्रा दिनै रासानि जोंनि प्लेटफर्माव रासाजों सालायजानाय टुर्नामेन्टफ्राव गेलेनानै बिथांमोनहा गावनि स्किल, गावनि रोंगौथिखौ देखायनानै दिनै गुबुन गुबुन माखासे जौगानाय क्लाबफ्राव साफा साफा गेलेगिरि महरै बिथांमोनहा बाहागो लायनो खाबुखौ मोनबाय। दा बेखायनो जों आसा खालामदों बिथांमोनहा आरोबाव गोजौ साबसिन गेलेनायनि प्लेटफर्माव सहैनो हागोन। मोजां मोजां गेलेनायखौ सालायग्रा क्लाबफोरजों आफादफोरजों बिथांमोना लांजागोन, गेलेहैनायनि खाबुखौ मोनगोन, जों बेखौ आसा खालामो। ओनसोलनि स्पेसियेलि जोङो रामफलबिल आनसलिकनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफ्रा गेलेनायखौ मोजां मोनग्रा बिथांमोना जोङो गेलेनायनि थाखाय माबा मोनसे हाबाफारि लायोबा जायफ्रा हानाय गावनो फिजिकेलि माबा मोनसे मदद होनानै जोंखौ सहाय खालामो। बेबायदि सहाय होनायखौ जोङो मोनबोबाय थादों। बेनिफ्राय जों सरकारि बिथिंनिफ्राय जोङो मोनद्रायाखै नङा, मोनदों। मालाबा फुटबलनि बादायनाय समाव जों बाव रायखांनांगोन रासाया गेदेमा रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि मुङाव बोसोरै फुटबलनि बादायलायनाय खालामो। बे बादायलायनाया 2006 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनैसिम कन्टिनिउ सोलिगासिनो दङ। बे सोलिबोनायाव जों बबेबा बोसोराव सरकारनिफ्राय एसे एनै अनसुंथाइखौ मोनबोदों। बिनि अनगायै दस्रा इभेन्ट्सफ्राव जोङो थोंजोङै सरकारनि फान्डनिफ्राय अनसुंथाइफोरखौ मोननाय जायाखै, बे स्पष्ट बाथ्रा। जोङो रासानि आन्दाराव जेसेबां माखासे क्लाबफोर दं, रेजिस्टार्ड क्लाबफोर दं, बिथांमोनखौ गोसो गोनां क्लाबफोरखौ जोंनि रासानि सिङाव जों एप्लिकेसन खालामनानै लानाय जायो।
आरो एप्लिकेसन खालामनायाव माखासे नियमबो दङ बिथांमोनहा जों थिनानै दोनखानाय फिस दङ बे फिसखौ होनानै जइन जानांगौ बिनिफ्राय जोंनि रासानि गेजेरजों सालायजानाय जिखुनु रोखोमनि गेलेनाय बादायलायनाय बेखौ बाहागो लानांगौबा जै एफिलिएटेड जायफोर क्लाब बिथांमोननि गेजेरावल' बाहागो लानो हायो दिनै रामफलबिल आन्चलिक स्पर्ट्स एस'सियेसननि गायसनथाइ सान बेजों लोब्बा लानानै जों माखासे हाबाफारिखौबो लानाय जादों गिबि हाबाफारि हिसाबै जोंनि आफादनि गोथार फिरफिला अरायहोनाय बे हाबाफारिखौ लादों आरो बेखौ जोबखांनायनि उनाव जोंनि मुलुगनि आबहावाखौ गोग्गो खालामनायनि नोजोरजों जोंनि बे रासानि स्टेडियामनि सिङावनो बाउन्डारिनि सिङावनो बिफां गायनाय हाबाफारि लादों जों बेखौ दसे उनाव खालामगोन आरो बिनि उनाव जोङो दिनैनि बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै जोङो इन्टारटेनमेन्ट माखासे गेम माखासे गेलेनाय जों बेवहाय हाबाफारि लानाय जादों बियो जोङो रामफलबिल आन्चलिक स्पर्ट्स एस'सियेसननि दैदेनगिरिफोर आरो रामफलबिल आन्चलिक कमिटि एबसुनि बिबानगिरिफोरनि गेजेराव फुटबल गेलेनायनि बादायलायनाय जागोन आरो बे एखे आफादनिनो काबादि गेलेनाय जागोन रासा आरो आन्चलिक एबसुनि गेजेराव आरो बिनि अनगायैबो मोनसे इन्टारटेनमेन्ट जों बेवहाय गेम लाफाबावनाय जादों बे दुरुं बोलायनाय बादायलायनाय बे हाबाफारिया जों बे फोथारावनो जागोन बेलासि 1 रिंगा एबा 2 रिंगानि गेजेरनिफ्राय बे हाबाफारिया जागायगोन आं आसा खालामदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो खौसेथियैनो बे हाबाफारिखौ मावफुंलायनो हागोन आरो आसा खालामदों बे जोंनि बे गेलेनाय बादायलायनाया रंजानायनि थाखायब्लाबो गेलेगिरिफोरनि मोनसे थुलुंगाखांथाव हाबाफारि जागोन होननानै आं आसा खालामदों 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन